เฮ้ยकमला कमला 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 बेफारि फैदोंलै कमला कमला गोदै जागोन ना जाया नो नैबे थाइसेयाव 10 थाखा गोलैयो मा आबै बिदिया थाइसेयाव 10 बिलाय बेयाव सोदोब्रा माबोरैलै थाइसेयाव 100 गासिबो बैयो फिसा फिसा मानि बिलाय माबे जायगानि भुटाननि नोंगोलै थगायदोंसो नामा मानसिया थगायनाङाब्रा नों थाइसे जाना नाय ओरैनो हरना बुंब्रा थगायथारमाराखैना थगायाखैलै आं मैयासो भैरब खुन्दुननिफ्राय लाना फैदों गोखै न'आव गोखैबाथाय मोनबाय भिडिअसो खालामदों बिराद होंगो दोंगो जादों नै खमला बायनाया भुटाननि कमला 100 सेरसेयाव 100 बिराद गोदैखालै नामजादाखा भुटाननि कमलायानो एसे दुखु मोनबाय मोजाङैनो गोलैनानै बिराद गोथाव बिसोरनि आयु भिडिअसो खालामखोना माखोना फैगासिनो नै आरोबाव सस्ता 100 थाखाल'थार केजि भुटाननि कमला